Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel जोंहा दाखालि voter ID mobile number Aadhar card link खालामनाय दङमोन भिडिअ बेखौ नायबाय जानांगौ दा बिग आपडेटआ बेनो स्टेटास एक्सेप्ट जादोंना जायाखै माब्रै नायगोन देन बेनिफ्राय चेक खालामदो मोजां आपडेट BLO बेनिफ्राय फिल्ड भेरिफाइड जाबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन जायफ्रा लिंक खालामदोंमोन आरो जायफ्रा लिंक खालामाखै नोंथांमोना खालामना लानांगोन मानोना दायो खालामनो होदों देन बेनिफ्राय BLO नाव थांनांगौना थांनाङा बेनि सायावबो डिटेल्सखौ मोनगोन नोंथांमोना जास्ट भिडिअखौल' नोंथाङा जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन दा लिंक खालामनाय भिडिअ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव दङ आरो लोगोसे नेक्स्टआवबो लाबोबाय थागोन नोंथांमोना बेफोरबायदि माखासे भिडिअ दा जोङो बोरै स्टेटास नायगोन जोङो फैनांगोन पर्टेलाव NVSP.in वेबसाइटआ नोंथांमोना मिथिखायो डिसक्रिप्शनाव दङ डाइरेक्ट फैनो हागोन बे पेजआव देन बेनिफ्राय ट्रेक स्टेटास मोनोना ट्रेक स्टेटासआव फैनानै जोङो दाखालि रिफारेन्स आइडि मोननाया बेखौ होनानै जोङो नायनांगौ दा हमना ला जोङो हमाव फैफिनसै फैदो फार्स्टआव दा फार्स्टआव हमाव फैनाय लोगो लोगो बेबादि पेज मोनो NVSP.in दा बे पेजआव फैनानै जोङो लिंक खालामनायखौ मावनो हायो लोगोसे जोङो स्टेटासखौ नायनो हायो दा बे भिडिअ जाबाय आपडेटआ स्टेटासआ साक्सेस जाबाय एबा जायाखै बेखौ आं दिन्थिगोन बेखायनो गाहायाव फैनानै ट्रेक स्टेटास मोनसे मोनो जोङो गाहायाव फैबानो जाबाय मोनसे ट्रेक स्टेटास जेराव जोङो फर्म नाम्बार 8 खौ खालामदोंमोन ना लिंक खालामनाया दा बेखायनो ट्रेक एप्लिकेशन स्टेटासआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मा मोनो स्टेट सेलेक्ट खालामनांगौ दा जोङो बेखायनो जों डेस्कटप साइड खालामसै फैदो जाहाथे गुवारै नुयो देन जोङो स्टेट सेलेक्ट खालामनांगौ नालाय फिन खनसेबाव गाहायाव फैफिननानै जोङो एप्लिकेशन नायनोसै स' दायो जोङो ट्रेक एप्लिकेशन स्टेटासआव क्लिक खालामबावबाय दा बेयाव खालामनाय लोगो लोगो दा जोंहा स्टेट सेलेक्ट खालामदो आसामखौ होदो दा बेयाव आसाम दङ होबाय देन बेनिफ्राय रेफारेन्स आइडि नोंथांमोना बेखौ होथारनांगोन बे नङाब्ला नायनो हानाय नङा दा बेखौ जों बेयाव एन्टार खालामसै बेनिफ्राय जोङो ट्रेक स्टेटासआव थुनोसै आरो बेयाव थुनाय लोगो लोगो बेसेबां साक्सेस जाखो आरो बबेसिम थांखो जों बेयाव नायनोसै फैदो दा जोङो स्टेटासआव थुनाय लोगो लोगो क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंना बेयाव रिजाल्टआ फैसिगोन जे नोंथांना मा जादों मा जायाखै जों गासैबो नुयो लडिं जाबाय देन लडिं जानाय लोगो लोगो माखासे कालार ओंखारबाय बेयाव ग्रीन कालार सिगनेल नुदों दा बेयाव साबमिटेड डेटआ जोंनिया 28 सेप्टेम्बरावमोन दिनै 3 अक्ट'बर जाबाय नायदो बेसेबां सहैखो दा BLO एपइन्टेड जाबाय बेनिफ्राय फिल्ड भेरिफाइड जाबाय नै मोननै जाबाय लास्टल'सै बेनो जाबाय एक्सेप्टेड एबा रिजेक्टेड दा बेयाव भेरिफाइड जाखाबाय नालाय जास्ट नोंथांमोना एक्सेप्ट जाथारसिगोन दा बावैनो ग्रीन कालार ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो डिटेल्सआनो एक्सेप्टेड जासिगोन लिंक जासिगोन आधार कार्ड मबाइल नाम्बार गासैबो लिंक जासिगोन बेयाव भेरिफाइड जाखाजोब्बाय गासैबो दा मोनसेल' बाथ्रा BLO नाव थांलायनाङा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन दानिया अनलाइन जाखायो भेरिफाइडआ दा गासैबो डिटेल्सआ हाबखाजोबो नालाय बेखायनो बेयाव बेबादि नोंनि नाम ओंखारखागोन नै दा डिटेल्सआ बेनो नोंथांमोना दायो साक्सेस नुबाय बेनिफ्राय दा बावैनो एक्सेप्टेड जासिगोन जास्ट फर्म नाम्बार 8 आव नोंथांमोना बे फर्म नाम्बार 8 खौ खालामदोंमोन लिंक खालामनायाव बेनो जाबाय मबाइल नाम्बार भटार कार्ड लिंक खालामनाय लोगोसे आधार कार्डखौबो बेयावनो खालामफानो हायो दा बेनिसिम दिनैनि आपडेटआ लेटेस्टआ दा नोंथांमोना बयबो चेक खालामदो आरो बावदोंब्ला आइडिखौ नोंथांमोना रेफारेन्स आइडिखौ मोननाय नङा नाथाय दायो फर्म नाम्बार 8 आवबा मोनो मानोना मेसेज थाङो फर्म नाम्बार 6 आवसो मेसेज थाङामोन जोङो स्क्रिनशट खालामना लादोंमोन नाथाय दायो फर्म नाम्बार 8 आव खामानि माव अब्ला नोंथांमोनाव मेसेज थांगोन आरो नोंथांमोना लोगो लोगो चेक खालामनानै नायनो हागोन